दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 37थि बोसोरारि जथुम्माखौ फैगौ 1 आरो 2 एप्रिलाव खुंफुंनो थाखाय बानजाय आफादखौ दिनै दानाय जाबाय। खुंगा 37थि बोसोरारि दुलाराय बाथौ गौथुमनि जथुम्माखौ कलियाबराव थानाय थाइगिरबारियाव फैगौ 1 आरो 2 एप्रिलाव साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंनाय जागोन। बे जथुम्मानि बानजाय आफादखौ दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिनि नुजाथिनायाव दिनै दाफुंनानै होनाय जायो। खुंगा 37थि बोसोरारि दुलाराय बाथौ गौथुमनि बानजाय आफादनि आफादगिरि महरै सायख'नाय जायो चित्रसेन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै जयकुमार बसुमतारी बिथांमोनखौ सायख'नानै लानाय जायो। गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गासै बर'नि निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै कलियाबर दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव जा 31 एनुवेल कन्भेन्सनखौ कलियाबरनि बे औगुरि बेंनाहाटी ओनसोलाव खुंनो थाखाय साखाफारा जादों आरो बिनिनो दिनै रायदाव आफाद दाफुंनाय जादों। बिनि आफादगिरि महरै चित्रसेन बसुमतारी आरो नेहाथारि हिसाबै जयकुमार बसुमतारी बिथांमोनखौ दिनैनि बे रायदाव आफादनि बिबानखौ होनाय जादों आरो दिनै बेवहाय बाहागो लाफैदों दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि लेङाइ आफादगिरि आरो लोगो नेहाथारि दिनै गासैबो जों बेवहाय साननैनि हाबाफारिजों फैगौ एप्रिलनि 1 आरो 2 बे 2023 बे मायथाइयाव बे साननैनि हाबाफारि गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय बिथांमोना दिनैनिफ्राय लाहार फाहार खालामनो थाखाय साखाफारा जाबाय आरो बेजोंनो दिनै उननि हाबाफारिफोरखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों गासै हाबाफारिखौ फोसावनाय जागोन आरो बेजोंनो धोरोम फोसावनाय आरो धोरोम जौगाहोनाय फेहेरनाय गासै बिथिङाव सावरायनाय जागोन बे साननैनि हाबाफारिजों। खुलुमबाय। गोजोन्थों। जोंनि कलियाबरावहा बाथौनि जि कनभेनसन लाबोदों बे जोंनि कारणे एसे आशीर्बाद बायदिखौनो सानबाय। मानोना जोंनि कलियाबरावहा मुजुमसेल' बर'फोरा जों बेयावहा गावनि राव हारिमु लानानै थांनादों। बिब्दिनो जुदि मिरु आफादनिफ्राय बा दुलाराय आसामनिफ्राय जुदि हेफाजाब मोनोब्ला जोंनि गोसोफोराबो एसे गोगोम जायो। थांना थानायाव बा समाजारि रायजो राजाया थाबायनायाव बा उन्नति खालामनायाव जों एसे मदद मोनो होननानै सानदों आरो बेनि थाखाय जों जोबोद गोजोनदों। जों सेस्था खालामगोन जाहाथे बे कनभेनसना एसे मेमरेबल जायो आरो अखमाव जाहाथे मोजां बर' हारिनि कारणे मोजां मेसेज मोनसे जों हरनो हायो बिनि कारणे जों जोबोद नारा नाथायैनो सेस्था खालामगोन। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।